मणिपुरनि हिंसायारि थासारिखौ लानानै BBCA सिङाव थानाय थाइकाजरा लाइमोन कमिटि, ल'वार बाप्टिस्ट युथ फेल'शिप लोगोसे बाप्टिस्ट युथ फेल'शिप इन्डियान जथायै ममबाति सावनानै आरज गाबदों। चिरां जिल्ला बुरसारियालिनि JD विलियाम इंलिश स्कुलाव थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो मणिपुर रायजोआव कुकी आरो मैतेई हारिनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि एबा हिंसायारि थासारिजों गोबां सुबुंफोरनि जिउ धोन सम्पथिनि खहा जाबाय थानाय गाज्रि थासारिखौ मोजां थासारियाव फैफिननायनि थाखाय दिनै बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय थाइकाजरा लाइमोन कमिटि, ल'वार बाप्टिस्ट युथ फेल'शिप लोगोसे बाप्टिस्ट युथ फेल'शिप इन्डियान जथायै ममबाति सावनानै इसोरनियाव आरज गाबदों। चिरां जिल्ला बुरसारियालि JD विलियाम इंलिश स्कुलाव खौरां बिजोंनि सिगाङाव थाइकाजरा BBCA लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफोरा मणिपुराव गोजोन फैफिननायनि थाखाय इसोरनाव आरज गाबो लोगोसे भारत आरो मणिपुर रायजो सरकारनिसिम थाबैनो राहा लानो खावलायहरदों। नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि गेजेराव बेबादि केन्डेल लाइट प्रग्रामखौ नोंथांमोना गासैयावबो गोसारहोनो थाखाय जोंखौ मदद होफैनायनि थाखाय जोङो जि मणिपुरनि बिसयखौ लानानै जोङो दिनै एसे जोङो बाव गासैबो जोङो ख्रिस्टान हिसाबै जोङो ज' जादों, खिन्थु जोङो सोरबा जातिखौ सोरबा धर्मखौ जोङो माबा मोनसे इनसाल्ट खालामनो थाखाय नङा। जि मणिपुराव जाबाय थानाय घटना बेखौ जोङो दुखु मोनदों। मणिपुराव मोननै जातिखौ लानानै बिसोरो दावराव-दावसि दाङाबाजि खालामदों। बे जायगायाव जि मानसिफ्रा दावराव-दावसि जादों बेबो जों बादि एखे मानसि। बिनिखायनो जोङो दुखु मोननानै दिनै बे जायगायाव बे स्टेटआव माबायदिया सान्थि फैफिनगोन बिनि थाखाय जोङो गोबां बेबादि केन्डेल लाइट प्रग्राम खालामनानै जोङो इसोरनियाव आरज खालामदों आरो जोङो गोबां एसे सिगाङाव जोङो बेबादि प्रग्राम खालामनानै थांबाय। जोङो इसोरनियाव बेबादि मोनफा मोनफा जोङो आयदा बिसय लानानै जोङो बिनियाव आरज खालामदों। मानो होनब्ला बियो गासैखौबो हाग्रा इसोरखाय बे मणिपुराव सान्थि फैफिननांगौखाय मोननै जाति मोननै धर्मनि गेजेराव बेबादि अनलायनाय बिसास खालामनाय फोथायलायनाय फैफिननांगौखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। दिनैसिम सरकारा राहा लायाखै, मा बुंनो सानो सरकारनिसिम? जोङो गोबां सिंनि खोथा जों लोहाबनानैबो जोङो बुंनो रोङा आरो जोङो थांनोबो गोसो गैया। एसे जोङो ख्रिस्टान धर्मनि जोङो खामानि मावग्रा जोङो हिसाबै जोङो बेखौनो कामना खालामगोन। बे जायगायाव जि जातिखौ लानानै धर्मखौ लानानै दावराव दावसि जादों, जोंनि दैदेनगिरि सरकारफ्रा, जोंनि इन्डियाननि सरकार जाय दैदेनगिरिफोर देशखौ दैदेनग्रा आरो स्टेट दैदेनगिरिफोर, जोङो बिसिनिसिम गुरैयै खावलायदों। इसोरा बिथांमोननि सायाव आशीर्बाद होगोन, आरोबाव लिडार जानो थाखाय बिथांमोनखौ आशीर्बाद होगोन बेबादि मोजां खामानिखौ मावोब्ला। इसोरनिसिम मा बुंबावनो सानो जोबथायाव आरो? जोङो फोथायदों, जोङो जि इसोरनियाव आरज खालामदों, निस्सय जोङो जि फोथायनानै आरज खालामबाय, इसोरा बेखौ बुंदों गावनो, जिखौ नोंसोरो फोथायनानै आरज खालामदों नोंसोरो बेखौ मोनखाबाय होननानै फोथायदो। जोङो बेखौ फोथायनानैसो दिनै बे केन्डेल प्रग्रामखौ खालामदों आरो निस्सय गाबोन समफोरनिफ्राय फोथायदों बे मणिपुराव गोजोननाय रंजानाय आरो बेबादि जाथि मोननैजों अनलायनाया फैफिनगोन। इयुथ कमिटि BBCA थुक्राझारनि बानजायनायाव जोंनि बे थाइकाजरा एरिया इयुथ कमिटिया जोङो बेखौ दिनै जोङो अर्गानाइज खालामदों आरो गोबां जोंनि बे थाइकाजरा इयुथ कमिटिनि जोंनि गोबां चार्च मण्डलिफोरनिफ्राय जोंनि पेरेन्ट महिला इयुथ कमिटिनिफ्राय बेबादि दुखु खालामनो थाखाय बाव ज' जाफैदों। बिनिखायनो आङो जोंनि गासै एरियानि चार्चनिफ्राय सफैनाय गासै जोंनि फोथायारिफोरखौबो बे मिडियानि जानानै आङो हामबाय होननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय एसे आङो एरियानि प्रेसिडेन्ट हिसाबै। दिनै जोङो मणिपुराव जाबाय थानाय जि कनफ्लिक्ट, बे कनफ्लिक्टनि सायाव बेस खालामनानै बे केन्डेल लाइट प्रेयारखौ खालामनाय जादों। BBCनि सिङाव थानाय जि मिरु लाइमोन आफादा दाब दाब जायगायावहाय दिनै खालामनाय जादों। थाइकाजरा एरियायावहाय जोङो नैबे सारियालियाव थानाय JD विलियाम इंलिश स्कुल कम्पाउन्डआव जोङो खालामबाय आरो बामोनगाव एरियायावहाय थानाय जि बामोनगाव बाप्टिस्ट चार्च कम्पाउन्डआव खालामनाय जादों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय पाटगाव सिनाबारियाव थानाय जि जोंहा सिनाबारि बाप्टिस्ट मिसन साब सेन्टार दं बेवहाय खालामनाय जादों आरो आमथिखायावहाय आनन्द होननाय जायगायाव खालामनाय जादों आरो बर'फोथा एरियायावहाय बर'फोथा बाप्टिस्ट चार्च कम्पाउन्डआव जों बेखौ खालामदों आरो थुक्राझार एरिया हिसाबै 2 नाम्बार थुक्राझार बाप्टिस्ट चार्च कम्पाउन्डआव जों खालामदों। लोगोसे दिखियाजुलियावहाय बे प्रग्रामखौ जों दिनै अर्गानाइज खालामदों
आरो बेयावहाय आङो दिनै बेयाव बाहागो मोनफादों थाइखाजुरा एरिया बाप्टिस्ट चार्च इउथ कमिटिनि आन्दारावहाय दिनै बे फारिलाइखौ जों खालामनायावहाय आंबो बाहागो मोनफानानै गोजोननाय मोन्दों आरो जों गुबुन गुबुन आर'ज आयदाखौहाय इसोरनियाव जों खोन्थाबाय इसोरनियाव जों आर'ज खालामबाय बिसेसके मणिपुरनि थासारिखौ लानानैहाय